दिनै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि गागि थुनलाइगिरि रुंसारि बर'न बर'नि गोथार सारादु खुंफुंबाय। बर'नि गोबां माहारियारि आफाद गौथुमफोरजों लोगोसे गुबुन हारिनि आफाद गौथुम आरो राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोननि नुजाथिनायाव खुंफुंबाय गागि थुनलाइगिरि बिथां रुंसारि बर'न बर'नि गोथार सारादुखौ। थांनाय 14 फेब्रुवारियाव रुंसारि जादोंमोन गागि थुनलाइगिरि बर'न बर' बिथाङा। दिनै 25 फेब्रुवारि बुधबाराव बिथांनि गोथार सारादु एबा फानद्राखौ खुंफुंनाय जायो। गुवाहाटी नोगोरमानि खारघुलि गेलेग्रा फोथाराव बानजायो सारादु एबा फानद्रा। गुवाहाटी खारघुलि गेलेग्रा फोथाराव खुंफुंबाय सारादु। लालसिं गोजौसिन सोलोंसालि दरखंआव बानजायो रुंसारि बर'न बर'नि सारादु। दोरोङारि खान्थि बायदियै रायजोआरियै खुङो गागि थुनलाइगिरि रुंसारि बर'न बर' बिथांनि फानद्रा एबा आद्द श्राद्धखौ। बिथांनि मुङाव गांसे गोसोखां बिसिम्बि बेखेवनाय जायो। गागि थुनलाइगिरि बर'न बर'नि सारादुआव नुजाथियो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथां। रुंसारि बर'न बर' बिथांनि मुङाव सुजुनाय गांसे गोसोखां बिसिम्बिखौ बेखेवनानै होयो बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। जोंनि सिबिजाथाव जोंनि बयनिबो आंगो बिथां बर'न बर' आदानि जिथु गासै जिउआवनो बिथांनि मावनाय हाबा, बे मावनाय हाबाया जोंनि समाजारि जिउआव मोनसे अरायबो माने फल' खालामनो गोनां बाथ्रा जे बिथाङा गावनि बेक्तिगत जिबननि गेजेरजों सरकारि साखरियाल हिसाबैबो बिथाङा गासै जोबजासे खुनु कमप्लेन गैयालासे खामानि मावलांदों। रिजार्भ बेंक बायदि मोनसे बेसेबांबा बिबान गोनां मोनसे मावख' बेवहाय बिथाङा खुनु अजद गैयाजासे मावबाय थादों। फारसेथिं बर' थुनलाइ आफादनि गोदानै आफादगिरि बिबान मोननाय गपिनाथ बरगयारी बिथाङा सारादुआव बाहागो लानानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ ओरैबायदि फोरमायो। मानो होननानै बुङोबा जोंना ओरैबायदि मान होनानै आं मुंफोरखौ रायखांजोबनो हायो सोर फैखो। गिदिर गोलाव जों बर'ल' नङा गुबुन हारिबो फैबाय जेरखम सिद्धार्थ भट्टाचार्यमोनबो फैनानै थांबाय। दा गुबुनफोरखौ आं रायखांला। लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारी बिथाङाबो सारादुआव नुजाथिनानै दुखुनि बिजाथाइ फोरमायो। थारैनो दिनै मानिजाथाव जोंनि बयनिबो आंगो बर'न चन्द्र बर' बिथाङा बर' थुनलाइ आफादनि मोननै समनि आफादगिरि आरो बिथाङा थैजासिम जि समाव बिथाङा रुंसारि जादों बे समसिमबो बिथाङा साहित्य एकाडेमि बर' बर्डनि कनभेनरमोन। बिथांखौ जों दिनै खोमानानै थारैनो सासे बर'फोरनि माने सासे दैदेनगिरि बेखौ आं दिनै खोमानाय बायदि मोनदों। बिथाङा सासे थुनलाइगिरिल' नङामोन, बिथाङा गासै बिथिङावनो रोंगौथि गोनां सासे सुबुंमोन। गुबुन फारसेथिं गागि थुनलाइगिरिनि गोथार सारादुआव नुजाथिनानै मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारि बिथाङा बिटिसि सरकारनि फारसेनिफ्राय बिथांखौ अराय गोसोखांथि महरै लाखिनायनि थांखि लानायनिबो बाथ्रा फोरमायनानै होयो। मानगोनां बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि, बै समनि लेङाइ आफादगिरिबो आरो गोबां बे बर' हारिनि गोबां अनुस्थान प्रतिष्ठानफोराव लोब्बा थानाय मानगोनां बर'न बर'आ थांनाय 14 तारिखआव जि रुंसारि जाबाय, बेयाव जोङो बिटिसि सरकारनिफ्रायबो जोङो गोथौयै दुखु मोननायबो जों फोरमायदों। बिथांनि जिउ जोबनायखौ जोङो हरखाब बादि जोङो एसे मोनदांदों। गथिखे बिथाङा थांना थाबावब्ला जोबोर मोजांमोन। दा बिनिखायनो बिटिसि सरकारा मैया जितु साप्लिमेन्टारि बाजेट जदोंमोन, बेयावहाय बिथांनि मुङाव जोङो 1 मिनिट
एसेमब्लि सिङाव जोङो गोथौयै जोङो आर'ज खालामदों जाहाथे बिथांनि आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो बिनि थाखाय जोङो इसोरनि खाथियाव जोङो आर'ज गाबदों। मख'जाथावनादि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि गागि थुनलाइगिरि साहित्य अकादेमि बर' बिफान एडभाइजारि बर्डनि कनभेनर जर'खा लिरगिरि महरगिरि मानगोनां रुंसारि तरेन बर'नि गोथार सारादुआव दिनै MLA लरेन्स इस्लारि MP जयन्त बसुमतारी BKWCनि मासिगिरिखौ लाफानानै बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे BTCनि बारग' CEM प्रमद बर' आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गपिनाथ बरगयारी गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांजों लोगोसे सारादुनि हाबाफारियाव नुजाथियो बर' थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो जिल्लानिनो बिबानगिरि बिथांमोना लोगोसे आइजो अनसाय आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनाबो नुजाथिनानै सिबिनाय बावो। फारसेथिं गागि थुनलाइगिरि बिथांनि सारादुआव पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारी बिथांजों लोगोसे गोबां गागि सुबुं आरो रायजो राजा बिथांमोननि बाहागो लानायाव जाफुंसारै थुंगेयो गोथार सारादुआ। निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।